बन्दुफोर दिनैबो बोथोरा पुरा मियानि महर लादों नायलाय नायनो नाया बन्दुफोर ओरैबादि खें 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 बन्दुफोर मियानिसाय बारासो जागोन ना बन्दुफोर दिनै थेवबो उपाय गैया दुब्लियाव खामानि आद्रा दङ बेयावनो थांबाय थादों बन्दुफोर ओइखिनाव खामानिया बेखिनियाव ओमफ्राय आरो नैया गामिनि मन्दिरा बन्दुफोर नैया माबायदि नुदों नायलाय बन्दुफोर डिजाइनखौ नैबे माबा बावसालि बन्दुफोर बेयो बावसालि बे बावनाय जागाखिनिया जिरायसालिया बनायनो दोङो बन्दुफोर जागोन लासै लासैना खमायनांगोन ना बन्दुफोर देनजार सान्दुं बन्दुफोर दिनैबो नैया पुरा फुल पावार फुल एनार्जि दुब्लि गेजेर गेजेर नै रखम बेफोरबायदि दंफां थाबालै ओरैबायदि हेफाजाब जायो बन्दुफोर मिथिबायना जेरैखि नैयाव ओरैनो नैया हेथेनायानो गैखाया सान्दुंखौ नैफोर आरो हासार बन्दुफोर हासार पियर हासार होनना बुङोरा बन्दुफोर बेफोरखौ पियर बिराद दिगदार बन्दुफोर न'निफ्राय गोजान जाबा दुब्लिया पुरा आंनियाथ' 1 किल'मिटारसो फैखानांगौ बन्दुफोर न'निफ्राय बेबो दिमला जिङाव नैया बन्दुफोर ओइ बे दिमला ओमफ्राय दहायनि मन्दिरा ओइ नै बहुद गोजानाव बे बहुद गोजानाव बन्दुफोर बे मन्दिरालै नै आं थानायनिफ्राय ओमफ्राय आरो बहुद थांनांगौ न'आ एक्सुवेलि न'नि खाथि जानांगौ दुब्लिफोरा माने बिन्दास गोसो बायदि मावनो हायोलै बन्दुफोर दा नैयावबा सोरबा गायथेना होगोन लामा गैया जागोन ना ओंखायनो गायग्रोनो गोनां जायोरा हाखार आरो न' खाथिनि लामा थाखानाय बारा बिन्दास गोसो बायदि गाय माखौ माव गायो गायनो इसा गायनो हायो दा नैबायदि मालायनि दुब्लि बारना फैनांगौबा दिगदार जायो बन्दुफोर बेलेगा गायथेनाबा सेस जायोना ओंखायनो गायग्रोनो गोनां जायोरा मालायनिदो मिलायनो गोनां जायोलै परिस्थितिदो ओइ बन्दुफोर मैया खुसिया काटा बोरसि होना गालांनाया नैया गैया हराखै बन्दुफोर मैया गैया